खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। फैला बरगयारिया BCAA निफ्राय ओंखारबाय। मुसलपुराव सासे लाइमोना बांद्राय ड्राग्स जानानै जिउ गोमादों। बिजनीआव गंसे स्कुटिनि टेंकिनिफ्राय सिखावा 2,50,000 रां खावदों। नलबारियाव नखरसेनि गासै सुबुंफोरानो बिस लोंनानै गावसोरखौ बुथारनो नाजादोंमोन। ब्राजिलाव अखा हानानै हा गिसिखानानै सा 99 नि जिउ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे दुखुनांथाव खौरां बर'नि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय ओंखारबाय। मख'जाथावदि बिस्थिबारखालि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया थामहिनबा जोंस्रां ब्रह्मआ गावनि माखासे जेंनाफोरनि थाखाय BCAA एबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय गावनि हारसिङैनो बिबानखौ एंगारनानै ओंखारदों। आथिखालाव बिबाननिफ्राय ओंखारनाय समाव फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया नेहाथारि बिबानाव दंमोन। आसाम नाङैनो पुलिसनि गोख्रों नोजोर लाखिनायावबो बबेनिफ्राय लाइमोनफ्रा फेग्रा मुवाखौ मोननानै बाहायदों बे मोनसे सोंलु सिखांदों। मख'जाथावदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुराव सासे 27 बोसोर बैसोनि लाइमोन मनज देखाया गावनि इयुन आरो नखरनि फारसे सानालाबासिनो गोबां ड्राग्स सोबनानै हार्ट एटेक खालामजानानै हरनि समाव उन्दुनाय समाव थैनानै थादों। मनज देखानि बिमाया बुंथिनाय बायदिब्ला फिसाज्लाया गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि फेग्रा मुवाखौ बाहायबोबाय थादोंमोन। बेनिखायनो मनज देखानि बिमाया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम रायजोआव थाबैनो ड्राग्सखौ फोजोबस्रांनो थाखाय खावलायदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय गंसे स्कुटिनि टेंकिनिफ्राय सिखावा गोबां रां लुथिना लाना थांदों। मख'जाथावदि बिस्थिबारखालि चिरां जिल्लानि बिजनीआव प्रणब राय मुंनि सासे सुबुङा बिजनी ब्रान्च एक्सिस बेंकआव गावनि चेकजों 2,50,000 रांखौ बख'नानै लाबोनानै रांखौ गावनि स्कुटि टेंकि सिङाव सोनानै दोननानै सेरनि गंसे मबाइल दखानाव मबाइल बायनो थांनायाव समावनो सिखावा गोबां होंगो दोंगो मानसि थांलाय फैलायखौ नोजोर लाखिनानै हरखाबै स्कुटिनि टेंकिखौ खेवनानै गासै रांखौ लुथिनानै लानानै थाङो। प्रणब रायआ बुंथिनाय बायदिब्ला गावनि रां बख'नानै गारिनि टेंकि सिङाव सोनानै दोननायखौ सिखावा नोजोर होखादोंमोन जायनि थाखाय गाव मबाइल बायनाय समनि गेजेरावनो सिखावा रांखौ लुथिनो हायो। दायो रां लुथिग्रा सिखावफोरनि सायाव प्रणब रायआ बिजनी पुलिस थानायाव FIR होबाय होननानै मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय सुबुंफ्रा आथिं आखाइ थासेयावबो गाव गावनि संसारखौ मोजाङै दैदेनलांनो रोङा। जोबथा बुब्लियाव जेबो राहा मोनै जानानै गाव गावनि जिउखौ जोबथाहां हगारबोबाय थादों। मख'जाथावदि थांनाय बिस्थिबारखालि बाक्सा जिल्लानि नलबारि आनारकटा गावनि मोनसे गामियाव गंसे नखरनि साफ्रोमबो सुबुंफ्रा नखराव रां रुफानि जेंनानि थाखाय गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनानै एम्फौ बुथारग्रा बिस गोनां मुलिखौ लोंनानै गावसोरखौ बुथारनो नाजादोंमोन। एम्फौ बुथारग्रा बिस लोंनानै गावसोरखौ बुथारनो नाजानाय नखरसेनि सुबुंफ्रा सिमेन राजबंशी आरो बिनि बिसि कनेका राजबंशी आरो गावसिनि फिसाजो आरो फिसाज्ला दायो बिफा फिसाज्ला आरो बिमानि थासारिया गाज्रि थासारियाव दं होननानै मिथिनाय जादों आरो फिसाजोआ मोजां हालोदाव दं। फिसाजोआ बुंथिनाय बायदिब्ला सिगां एम्फौ बुथारग्रा मुलि बिसखौ बिफाया लोंग्रोदोंमोन उनाव फिसाज्ला आरो गाव बिनि उनाव बिमाया मुलिखौ लोंनानै लादोंमोन। नाथाय दायो पुलिसफ्रा बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव जाथाय गोबां अखा हाबाय थानानै हाया रुइखांना गिसिखानानै गासै सा 99 सुबुंनि जिउ खहा। मख'जाथावदि थांनाय मंगलबारखालिनिफ्रायनो ब्राजिलनि रिउ डे जेनेरिअनि साहा पेट्र'पलिस नोगोराव गोबां अखा हानानै हाया गुरै जाना रुइखांना गिसिखानानै हा-हु आरो गं 54 न' बांजों लोगोसे गोबां सुबुङा गासै सा 94 सुबुंनि जिउ खहा जादों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला ब्राजिलनि बासायग्रा दोलोआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गासै सा 24 सुबुंखौ बासायनो हायो आरो गोमानानै थाबावनाय सा 36 सुबुंफोरखौ दासिम नागिरनानै मोनाखै होनना बुंथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।